Ada? मा? Itu boथोरा बिराद मोजांलै बाराबो खोलो खोलो मौसुमि बारजों बरिया मोनदों गोसोखौनो फ्रेस मोननाय रखम जाखादों बेनोथ' बेहाय फैनासो आंबो थान्दा मोनबाय एसे नङाबाथ' बिराद जा गरम बुंनो नांखाया आरो ओमफ्राय आदा बै सिनेमाया सोरानिमोनलाय बेखिनिया दैथुमोनानि बैखिनिया आरो सोमदोन मोनानि ओमफ्राय बैखिनिया एसे मोजां जासिनदों ओमफ्राय बेखिनिया आरो एसे खरान गोलैदों खोमा बैखिनिया एसे खरान गोलैदों खोमा बारा मोजां जायाखै सिनेमाया गोजा गोजा रखम जादों बेनोथ' जाबाय एसे हासार सारना होबा मोजां जागोन दां आं सानदोंमोन एबार बोसोरावलाय मा अखाबो गैया नालाय मानसिफोरालाय माइ गायनो हागोन ना हायाब्रा होननानै बेनोथ' आंबो सिन्था मोनलै जोंहाबो बिदिनो जानानै दैया उनाव बारासो जाना होदों गायनोबो हाया मानोबो हाया उनाव गायखांजोब्बाय नोंसाबो गायखांबाय बारा दिन लायासै गायनायावबो मानसि बुरजा लाखादों नालाय ओमफ्राय आदा गाबोनथ' दैथुनानै फैनो गोनांलै फैनो गोनां खोनानो मोन्दों ओमफ्राय कल हराखै नोङो कलथ' हरनांगोन दा पार्टि हैनांगौलाय फैबाथाय ओइ लोंनांगौ बाला बिराद गोबाव जाबायमोन ना लोगो मोनिया आसोलखौ इन्जय बानायनांगौ एसे इन्जय खालामनांगौ आसोलखौ लोंनांगौ थिगसाय आसोलनि ट्रिटनो दा फन हरनांगौ खोन्थाहरनांगौ आसोलना एक्ट्रिसआ बबेमोनलाय बै गौरांपारानियालाय आइसि आं खेबसे एसे मिथिदोंमोन माने इन्जय बानायनांगौ थिगसाय ओइ फन खालामनांगौ बाला बानायनांगौ फैसाफोरा होखा गावबागाव कालार थै दस थब्ल' थै गैया आंनाबो रोगामजो होबाय आङो होदो नै 20 थाखा आं नै आरो होबावबाय आं नै बुरबक नै आंनिया बसआलाय दिल्ली मा मोनगासिनो बस लोंहोनांगोन इदि जाया ओइ बस ओइ आंनो 50 थाखाखौ हरफिनदोब्रा ओइ बसआ दुलथिद्रायबायलै ओइ हरदोलै बस दे ब्रा दे दा बेलासियाव ज' लोंसै दे रानफिनदो बाबा अबेनि मै फेलेंखो फैलायखोब्रा बोरो होद बेंदोलै Bos, ang nalanis ka ma. होद जाम्बा मोनो नामा Mana saya pagla. ओइ जारौ नों बेसे समायना आइदै होसोदोलाय खारबाय ओइ ओइ होसोलै मोसौफोर खारनानै बगावनिलै दा फैफिनखानांगोन ना
गोबाव जाबाय नामा रिमि मा रागा सोंबाय नामा सना आं नेयै बानानै थांफिनबायसोमोन आरो एसेबां कल खालामबाय खलानो नाङा ट्रेनाबो लेट जादों नङाबा आं दहायनो मोनफैगौमोन नायलाय सना आं नोंनि थाखाय मा लाबोदों वाव एसेबां समायना आं हारसिं जेबो लाबोनो हायाखै गोजा फैनांबाय जेबो नङा दे नोंदि आंखौ एसेबां मोजां मोनो बेनो आंनि थाखाय थोजासे थौदो थांनोसै थौदो बिदिब्ला बासोल माथो गामि मोनफैनायखाय जरा जरालै देलै दे नोंसिनि दिन Hai, posuin bedanya. Beri, tuh. Hey. Dua karlangnya. Wow, dalai fagli. ओइ सेंग्राफोर मा खालामनाय जादों बेलाय लामाया हगारना बा हगार ओइ अबेनि हागर मोनलै नोङो खानि सानि साबखौ जुगोन नांनो नामा नोंसोरखौ गोसोबा खुसेर सेबनाय बायदि सेबनो हायो आं तात साला होनजाव साइस नाथाय आं बेयाव बुलायनो गोसो गैया साइडआव फै दे सना नै बेखौ लानानै थांग्रोदो जागोन दे दिथु फै फै बोसिजोबनांगौ मा हागोनलै हरग'गोन मा नोंसोर हारसिं बुलायनो ज' ज' बुलायनो नों बायदिया जमा जमा होदोलै सासे Komsel, hör mal! Ayah, माथो जागासिनो? जाबावगोन नालै